हेलो लोगोफोर खुलुमबाय दिनै बे गोदान भिडिअ नोंथांखौ बरायनानै थालायबाय आरोना दिनै आलासि जाहैनो नागिरदों आबैनावहाय ओमफ्राय बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै मा जाबाय थाखो हनै मामिबो बाबाबो मोसौ खाना फैदों सिस्टार सासे न'आव हेलमेट लायगासिनो बे जाहैबाय जों गामिनि स्ट्रबेरि बागान खयथासा थायखादों दा बुंसै आरोना जा गुवार जि फानबाय आयो मोजां सालायदे गोलैगोन दैलामबारि दालां मोनफैबाय लोगोफोर मोजां सालाय दे सालायद्रा एसे दे लासै गिनाङा दे लासैल' सालायदोसो गिबायसो नै सालायग्रायानो भुटाननिफ्राय फैनाय दै बे आमाया लामाया ओरैबायदि मोजांखा लोगोफोरनो दैलामबारिजोंसो लाखावबोदों जोंनि बिनानाव सालायगासिनो बाजैमोना हनै बाजै बियानै बिनानाव गोरलै गाखोबाय आरो बैयावहाय ओमफ्राय जोंनिया बिब' बिनानाव सानैजों थांबाय थानि र' दायो फैयै नै देवस्रि आब्रां मोनफैबाय नै साइकेलफ्रा नारदों नै ओइथिं दालां दङ जों दालांथिं फैबाय सोर बोरै थाबायदों बोरै सालायखो नोंलाय गोलैलाबायनायखो बिब'खौलाय देवस्रि आब्रां वानखोगासिनो दं सोर बोरै बाजार थांनानै फैबाय सुमलि बिफाङानो जा गोजौ लामायानो मा बिदिथाय आयो लोगोफोर नै बिदिसो लोगो मोनफैजोब्बाय हाद्रिया आयो गैला आंना मास्कआनो माबायाव थादों स्कुटि सिङाव हाननोबो बाबाय गानला आङो आमोखिया गानबाय जोंना हेलमेटबो हमबावबायसो सेस दिनै मेगना आंना सेस जाखासिगोन मोजां मोनफैबाय नै दासो थाबोखो गेलेनोसो नायसायनो बे दालांखौ आं जि बोरैबा मोनो दे आखाइबो गैया माबो गैया जोब थाखाहाय नायसाय दे मेगनसो मिखिमो आङो बे दालाङाव बोरैबा गिखायो आखाइबो गैया माबो गैया नै गाहाय लामाया मोजां जाबायबा हनै सिगांहाय मोजां नङामोन नायबारिजों फैबाय थानाङासै लामा मोजां मोनबाय टेनसन गैला एबार टेनसन नांजाले दागावदो एबार गाइसफोर बिबाजैफोर आंनि सान्थिफुर हाथाय मोनफैबाय दासो दसे बेरायनोसै बाजाराव खानाया बोरैबा जाजोब्बाय आंनिया ओइ गाइस हो जा मानसि मा लायो थाबायदों नै आं नुबावाखैनो आंबो मानसियानो अयथासार दसे बेरायनोसै कारपेट लाबाय गाइस कारपेट नै मा रैखाथि ए बिमादैनि फिसाजो गरमा बोरैबा जाजोब्बाय अमा बेदर लादों गाइस अमा बेदर लोगोफोर दासो हां मोनबाय सान्थिफुर बाजाराव हाबमेन आयु ओरैबायदि मानसि गरमाबो गरम बनायनांगोनलै थांबाय थानोसै लामा मोजांबा दसेनो मोनहैखासिगोन एबार आलासि जाग्राफोर हारे नावद' आलासि जानो थांग्राफोर बाय बाय फारि नाहरना दायो फैयो दुब्लिबारि मोनफैबाय गाइस मा जायगा होनो आंथ' मिथिया नै जा मोजां गुसुनो जेरैबो नै बिबैनाव फैदों जों बिबैनाव नै सालायगासिनो गंसे सिगां आं फैलायाव न' गैयामोन लोगोफोर बे लांदांसोमोन ओमफ्राय दा एसे हाग्रासो जास्रोलाबायबावबाय नै ओमफ्राय जोंनि आमाइनि न' मोनबाय आरोना बै नै लामाजों हाबनि र'
गामियाव बिदि बिफां गैयामोनथ' गोदो आं फैला दानिल' बाव गैयालाबो 6 बोसोरसो जाबाय दायो मोनफैबाय हाबफैबाय मोनफैबाय न' मोनबाय होननाया बे गाइस आबै मोनफैबाय जोंनियाबो मोनफैनानै जिरायफैबाय जोङो नै फारि मेथाइ जादों नाहरदो नै दाउ खेबनो थांबाय बाजैया सासेयानो दारान सारमोननि दाउ नै खानानैसो दोनलायबावदो नै लांफैदां सोरबा बिरबो जोबखायो हमखाबाय दाबै गिला दायो जा दंखायनोसै थाइजौफ्रा नै गाहायल' माइ गड नायदो नै मोनहाजोबो ओमफ्राय इथिं नायदो नै लेल'खा हनै गाहायाव मा होनो खानानैसो फोमोननांगौ नामा बिसिना ओमफ्राय माने थाइदों थाइनायालाय थिगखोना नै फारिया साइकेल सालायदों नै नैबे ना होग्रा नै नैबे बिमा नैबे आबै गगा मोननाया थिग जाखाबाय गाइस केरेला गाइस ओइ केरेला जाग्रा आबै ओइ आबै जादों आबैयाबो हानि केरेलाखौ जहालबारियाव मोनो रोङा सालायनो नानांगौ दा नोंखौहाय हो सान्दुङाव नारना दे दे फिदिंदो ओरै फिदिंदो खोलाहा फिदिं नोंजोंबो हाबाय थोस ओरैसो ओरै लेफ्ट साइडजों दे जानायसै नै मा ओंख्रि संखो नै अमा बेदर दाउ लकेल दाउदै बाब नै बानलुआथ' हिट जाखाबाय गैला दिनै जासोनोसै दासो खानाय हगारलाबायखोना माखो नोंलाय हगारदों नोंनि नायाखै एसेबो जानोसै थिगसे दाउ लकेल सिमोनहाय ना गुरनो थांनाया जिबौआनो रखं गसंना थाजोबदों ना माबायावहाय बैयो सनजय माहाजोननि हिनजाव ना गुरनो थांनाया थाङो ओंखारबाय जों दे थाबाय फैदा थांनिसै नै थांनिसै आनैसो नाहरदो दे ओरै आनै आबै थांनिसै नै दे नाहरदो नै सेलफि लादों नै खेबग्राफ्राबो जाबाय नायग्राफ्राबो अडियेन्सफोरबो दंलायबावोसो नै थांनो ओंखारबाय जोङो आलासि जाहैनानै फैबाय लोगोफोर मा दखानथाय हनै दादामोना बैयाव दङ बैयाव थाबोबाय नानि लादु जानो लुबैदोंनो हाखु दाखु न'आव थांनोसै लोगोफोर भिडिअ'खौ माला आपल'ड होनाय जागोनथाय मिथिथ'ला दिनै दा हैनोसै खोमा
ओमफ्राय इदि खालामनोसो सम मोनगोन ना मोना जादों आरो लोगोफोर न'आव थांनोसै भिडिअ'आ एसेनोसै बाय बाय बिबि मा होनहरनो सानदों आयो माथो जा सिख्ला गिदिरसो नुबाय आरो थाखोलै नै सासे लाजियो जानो बाय बाय लोगोफोर